Ini थांखिया जोंना गामिया फोसावजाजोबाखै नटिफिकेसन जायाखै बे मोनसे नङा होमबा बेनि उनावहाय बेखौ फोसावनांगौ गोख्रैनो बियाब दानानै सायख'थि खालामनांगौ जोंनो थोजासे पुजि होनांगौ आरो पेकेजखौ जोंनोबो नांगौ आन्दलन जेराव खालामदों नालाय बिनिफ्राय डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि बर'फोरखौबो एसटि स्टेटास होनांगौ बाहेरायाव जायफ्रा टेट पास जानानै दं बेफोरखौ जोंनि फरायसालियाव होनांगौ बेजों लोगोसे आरोबाव जाय फरायसालियाव फोरोंगिरि दा गैया होनांगौ बेजों लोगोसे राङारि पेकेज जिथु मोनदों बिटिसिआ मोननो थांदों दा बेखौ जोंनोबो हरनांगौ जोंनि राङाथ' थोजासे नंखायानो जोंनि राङा थोजासे नंखाया आसाम गभर्नमेन्टआ जोंनो 13.5 हरदों नङा होमबा 13.5 खौ होदों दा एसे बांदों खोमा दा बाथ्राया जाहैबाय नोङो बिसायख'थि जायोब्ला जोंना मानसिया बेखौ मोजाङैहाय जेब्ला मा होनो स्टेबल जागोन काउन्सिला स्टेबल जानो थाखायथ' माखासे क्राइटेरिया फिलआप जानांगोन क्राइटेरिया फिलआप जानो थाखायथ' जोंना मा भिलेजआ कमप्लिट नटिफिकेसन जानांगोन बेजों लोगोसे बिसायख'थिया जानांगोन आरो जोंनि जोंनि माबा जोंनि जा बर'फोरनि जा उसुबिदा बुंबाय उसुबिदा नै बेवहायनो जे नटिफिकेसन जाबानो जों बेखौ माबासिम थांनो हागोन बियाब दानायसिम थांनो हागोन बियाब दानायनि प्रसेसा जोबनाय लोगो लोगो जों मा खालामनो हागोन बिसायख'थि बिनो हागोन बे स्टेप बाय स्टेप आरोखि बिसायख'थिखौ जोंनो मानो नांगौ बिसायख'थि थायोब्ला जाहैबाय मानसिजों सायख'जानाय सुबुंजों सायख'जानाय मोनसे माबा थागोन बेवहाय गौथुम थागोन सोर सालायगोन नोंथां लुबैनाय सोरबा लुबैनाय नैबे समा जोंनि थाखाय दुखु गोनाङा नैबेसो बर'जों बर' दा जोंना काउन्सिलनि प्रसेसा इनिशियेल स्टेजआव दं इनिशियेल जागायनायाव दं दा बेवहायनो मा जाहैबाय गावसा गावसि जादों जेब्ला बिसायख'थि फैयो अब्ला गावस्रानानै थांखागोन सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गेलेगोन आं नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो लुबैदों अन्तत बियाबा दानानै बिसायख'थिया फोसावथों बिनि सिगां बांद्राय बेले बेजे जायोबा खिन्थु जों डिमान्ड मोननाय नङा मिथिबायना पलिटिकेल आं खोन्थानि राजखान्थिया एसेबां गोख्रै नोंनो मावफुंगोन बे नङा गावसिनि जेब्ला सार्थ'आ पुरन जायो अब्लासो मोनसे जायो जोंनियाथ' काउन्सिल माबादो आन्डार स्टेट एक्ट नाथाय ओरैहाय नाहरदो 6.3 बे जिथु फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसना बेथ' बिटिसिनि सिङाव जायाखै जादोंसो नोंसोरथ' मिथिगौना जायाखिसैना बर' बिजोंनि फोरोंगिरिनि आंखाल जानाय जोंनाथ' स्टेट एक्टनि आन्डारावहाय गाबोन जुदि सार्थ'आ फिलआप जायोबा जोंखौ नांगौ बायदि फिल खालामबा जोङो जाय डिमान्डखौ मोनसे समाव जोङो होनो हायासो होनदोंमोन बर'फोरनो मोननै होनो हाया नाथाय जों मोनदों मोनदोंना दा बिनि उनावहाय जों स्टेप बाय स्टेप थांगोन बेखौ जों मोनहैगोन जाफुंहैगोन बियो नाथाय जोंनाव थाबनो गावस्राबाय थानायासो नङा नैबेखौ आं बुंनो नागिराखै राजखान्थियाव गावस्रायो नों मा मावनानै जादों आं आबाद मावनानै जादों सोरबा बेफार मावनानै जादों सोरबाया गोबां बिजोंजों मावनानै जादों नङा होमबा बिथिंजों नाथाय नैबेफोरबायदि समाव जोङो ज' थानांगौ मानो होनबा बे कमन इस्यु फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसनाथ' सोरबा बसुमतारी नार्जारी ब्रह्मनिल' नङाना बियो बयनिबो दा काउन्सिल दाफुंनांगौबाबोथ' बयनिबो नंगौना नङा नोंनि आंनिल' नङा आंनि जेनेरेसना बेखौ देनां इन्जय खालामलांगोन अब्ला जों बेखौ जाफुंनो होग्रोनांगौ थारमाने आं बुंदों मा जाफुंग्रोनो होनांगौ दा बेखौ जोंनि मानसिफ्रा गोथौयै साना आरो दाबि दावानि खामानिया एसे थाब जाग्रा नङा नेनांगौ धर्ज दं आं बेक्तिगत खोथा बुङो इसेबां थाब जाफुंगोन 5 बोसोरा थांबाय नङा होमबा हयथ' फैगौ 5 बोसोर नांबावनो हागौ आरो दानि मुभमेन्ट गोदोनि मुभमेन्ट बेलेग गोदोनो जों जिखौ जों साबसिनखौ मोननांगौमोन बे साबसिना जोंना जाखायाखिसै ओंखायनो जोंना पलिटिकेल हिसाबै जोङो डिप्ल'मेटिकेलि थांदों डिप्ल'मेटिकेलि मा खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैसिम आन्दलनाव नामाव बन्द होआखै जों गिदिर मिटिं खुंदों पलिटिकेल प्रेसार होदों जों पलिटिकेल प्रेसारा मा जों नोंथांमोनखौ माखासे जायगायाव जों देरहा होगोन
जोंनि खामानिफोरखौ जोङो मावना होनांगौ जों बिथिं फैदोंथ' बे इजि ना रावहाबो खस्थ' दं ना सोरहाबा माबा मोनसे दं नै दिनै जों फैदों 1 घन्टानि थाखाय नङा होमबा बेबो मोनसे ओरैबायदि थांगोन नै दा बे समावहाय आरो माखासे स्ट्रेटेजिया जोंना साइलेन्ट थायो जों जायखौ जों फोरमायजाजोबनो हाया बेबो मोनसे स्ट्रेटेजिनि पार्ट दिनैनिया नायनि एसेम्ब्लियाथ' माबा जिरायगोन ना 22 अक्ट'निफ्राय मा रेसपन्स मोनो अन्तत दिनैनि गाबोननिफ्रायथ' फिडबेक फैगोन ना गाबोननिफ्रायथ' फिडबेक फैगोन ना लिडारफोरनाव जोंनाव फैगोन जे नोंथांमोननि आन्दोलन बे सेक्रेट बेखौ स्ट्रेटेजि बानायगोन जोङो स्ट्रेटेजि बानायगोन लागोन जों राहा मानो लाया राहा लानो थाखायथ' नैबेबो मोनसे राहा लानो थाखाय नैबे मोनसे राहा आरो बे राहानि गेजेरजों जों हाबनांगोन आरो जोंना डेम'क्रेटिक प्रसेसजों जों बेसे आवगायदों दिनै 2014निफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादा आरो बे डेम'क्रेटिक प्रसेसा दिनैहाय मोनफा लासै एजेन्ट गासै जादों खोनासंजायो नङा खोनासंदों नाथाय माखासे खोथाखौ नोरै जायो गावजों गाव बुंनाय जायो जे जोङो मोनसे लाइनथिंजों गोख्रोङै गसंथानो नागिरबा माखासेया गुरै खालामग्राबो दं जोंनि गेजेराव नङा होमबा दा बिनि गेजेराव नोङो एसे मोजां गाज्रिनि गेजेरावनो सौसि थानांगोन हारिनावथ' जेंनाया जोबाखै दाबो आं खावलायदों नोंथांमोनाबो पजिटिभ खौरां बिजोंनाबो पजिटिभ बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो फोसाव सोंनो लाजिनाङा गिनो नाङा मानो होनब्ला नोंथांमोना बिराद गिदिर मोनसे मोजां रल लानो हायो हारि दानायाव समाज दानायाव बिथिंफोरखौ सुस्रांनायाव नोंथांमोननिबो खोथा खोनासंगोन थांनाय बिटिसि इलेक्सनाव नायदों बिटिसि इलेक्सनावहाय सोर डिसाइडिंमोन बर'नि भटार गोरोंफ्रा आं नुनायाव जायफ्रा लेखा गोरों जायफ्रा इउथ निउ भटार्स इउथ जाफ्रा बिसोरसो दा नोंसोरबो साफा इउथ नोंसोर बिराद गोबाव सम दङ जा नोंथांमोना खामानि मावलांनो हागोन आं आसा खालामदों नोंथांमोनाबो बर' हारि दानायाव आसा खालामगोन मोजाङै बाहागो लागोन आरो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय नोंथांमोननिसिमबो खस्थ' लाना फैनायनि थाखाय गासै बर' खौरांनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय साबायखर होबाय गोजोन्थों আমি যিমান পাৰে সোনকালে গাঁওসমূহ নটিফিকেশ্যন হোৱাটো বিচাৰিছোঁ আমি আৰু তাৰপিছত এটা নিৰ্বাচিত যিটো পৰিষদ এইটো আমি বিচাৰিছোঁ বিলম্ব হৈছে 2020তে গঠন হোৱা বিলম্ব হোৱাৰ কাৰণে আজি আমি আকৌ চৰকাৰক আমাৰ ফালৰ পৰা মেমৰেণ্ডাম দিয়া হৈছে আমি যোৱা 5টা বছৰত এনেকৈ কাৰ্যসূচী লোৱা নাছিলে আমি ৱেইট কৰি আছোঁ পলিটিকেলভাৱে আমি কথা পাতি আছিলোঁ এইখিনি আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ যিটো পেকেজ আছিলে বিটিআৰ একৰ্ডত এই পেকেজটো আমাৰ যিটো মেনশ্যন নাই স্পেচিফিকেলি এই যিটো MOU আছে বিটিআৰৰ এই MOU মেনশ্যন নাই তথাপিও আমি ষ্টেটৰ পৰা যিখিনি দিব লগা আছে ইয়াৰ পৰা আমি কৈছিলোঁ যে আমাক হেৰিটো দিব লাগে কিছু উন্নয়নৰ কাৰণে ফাণ্ড দিব লাগে আৰু এটাটো হ'ল আমাৰ শিক্ষা ক্ষেত্ৰত আমাৰ অলপ বহুত অসুবিধা আহিলে কিছুমান পোষ্ট আছে যি পোষ্টবিলাক আমাক চাফিচিয়েণ্টকৈ দিয়া নাই যেনেকৈ আমাৰ মোৰ ওচৰতে SB হাইস্কুল আছে তাত যথেষ্ট যিমান ৰিটায়াৰ্ড হেৰি আছিলে ৰিটায়াৰ্ড এণ্ড এক্সপায়াৰ মানে এইবিলাক পোষ্টবিলাক এতিয়ালৈকে পূৰণ হোৱা নাই সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ এইকেইটা আমাক পূৰণ কৰি দিব লাগে আৰু এটা কথা হ'ল কি আমাৰতো বড়ো মাধ্যমত বড়ো নজনা যিখিনি আহিলে 2-3 বছৰ থাকিলে 4 বছৰ থাকিলে কিছুমানেও বড়ো শিকি পেলাই আকৌ গুচি যোৱাই হ'ল কিছুমানটো 2 বছৰ 3 বছৰ এনেকৈ যে হেৰিটো নহ'ল শিক্ষাদানটো নিজৰ মাতৃভাষাত নহ'ল তাতে কিছুমান আমাক মানে ল'ৰা ছোৱালীবিলাকে শিক্ষা লোৱাৰ ক্ষেত্ৰত অসুবিধা পাইছে এইখিনি আমি বিচাৰিছোঁ যে আমাক সমাধান কৰি দিব লাগে আৰু আমি বিচাৰিছোঁ বিটিআৰৰ বাহিৰৰ আমাৰ যিটো টেট কোৱালিফাই আছে এইসকলক ইয়াত দিয়াটো ভাল আমি এইটোৱে বিচাৰিছোঁ বেছি ডাঙৰ সমস্যা নহয় সমাধান কৰিব পাৰে ইচ্ছা কৰিলে চৰকাৰে আৰু সংবিধানৰ পৰা শিক্ষালয়ৰ অধিৱেশন আহি আছে 22 তাৰিখৰ যিটো আপোনাৰ শিক্ষালয়ৰ অধিৱেশন আহি আছে সংবিধানৰ পৰা যিটো অধিৱেশন আহিব কি হ'ব আমিতো এতিয়া যে প্ৰপাৰ চেনেলত দিছে আৰু ব্যক্তিগত হিচাপে আমি কনচাৰ্নিং যাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ লগত আমাৰ অসুবিধা আছে আমি গুৱাহাটীত যাম আপোনালোকে আজি যিটো প্ৰতিবাদ কৰিছে পূৰ্বৰ পৰা আহিছে মানুহ ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্টৰ নে আমি দুটা পাৰ্টত এটাটো আপোনাৰ ক'ৰ ডিষ্ট্ৰিক্ট জনাই ইয়াত আপোনাৰ গোগামুখ ধেমাজি আৰু শিলাবচাৰ আঞ্চলিক কমিটি AVPO আছে আপোনাৰ NDPৰ পৰা আহিছে XBLৰ পৰা আহিছে এপছো আছে আৰু বড়ো মহিলা কল্যাণ পৰিষদ চবে ভাগ লৈছে বিটিআৰৰ বাহিৰত আপোনালোকে ধেমাজি জিলাখনত কিমানমান এনে বড়ো মানুহ আছে আপুনি কিবা এটা হিচাপ উলিয়াইছিলে নেকি নাই বড়ো গাঁওখন আমাৰ এটা তালিকা আছে মই দিব পাৰিম আপোনাক এতিয়া দিব নোৱাৰে কিন্তু মই দিব পাৰিম যেতিয়া আপুনি লাগিলে
ধেমাজি জিলাত ধেমাজি। আৰু ভোটাৰ্ছটো আমি ঠিক কৰি আছোঁ পুংখানুপুংখনিভাৱে আমি ওলাই দিওঁ ধেমাজি ভোটাৰ তালিকাখন এতিয়ালৈকে পূৰ্ণ পৰ্যায়ৰ হোৱাগৈ নাই। নাই গাঁওখনেই নটিফিকেশ্যন হোৱা নাই কমপ্লিট গাঁও নটিফিকেশ্যন হ'বলৈ বাকী আছে কিছুমান গাঁৱতো তাৰমানে হেৰিত থাকি গ'ল আপোনাৰ ৰাভা হাছং কাউন্সিলত তাত কিছু গাঁও আছে যিবিলাকক সিহঁতে এৰি দিব বিচৰা নাই আৰু আমাৰ হেৰিয়ে ৰাভা হাছং কাউন্সিলে ইয়াৰ যেনেকৈ মিচিং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা নটিফিকেশ্যন কৰা হৈ গ'ল ইয়াৰখিনি কমপ্লিট হ'ল ধেমাজিখিনি এইটোতো কমপ্লিটলি ছেটেলাইট প্ৰক্ৰিয়াটো সেইকাৰণে য'ত য'ত বড়ো গাঁও আছে সেইখিনি আৰু ক'ৰবাত যদি অলপমান আমাৰ যেনিবা 10-20 ঘৰ থাকিলে ঠিক আছে ভোটাৰ হিচাপে ইনক্লুড হ'ব কিছুমানটো চবটো হেৰি হ'ব গাঁও